चिरां जिल्ला स्पर्टस एस'सियेसननि बानजायनायाव बेंटल हालामाव जा सन्तुष ब्रह्मनि गोसोखांनायाव गोसोखांनाय महरै जा क्रिकेट चिरां जिल्ला क्रिकेट बादायलायनाय जा खेलानि जोबथा खेल, बे खेलायावहाय दिनै मोजाङै मोजां जाफुंनानै थांबाय। दा मोनसे खोथाया बेनो, दिनैनि बे गेलेनायनि गेजेरजों मोनसे मेसेज थांनो हायो जे जोंनि बे बेंटल हालामावबो सेंग्रा सिख्ला बयबो गेलेनायखौ लानानै, गेलेनाय जा आयदा, बे आयदाखौ लानानै बयबो सांग्रांसै। आरो मेसेजआ बेनो थांदों जे जाय सेंग्रा सिख्लाया गेलेनाय बानायावहाय बयबो गोसो होथाबनानै नांथाबनानै थायो, बिसोरो एन्टि ससियेल जा एलिमेन्टफोर, बे एलिमेन्टनिफ्राय जानगारनानै थानो हायो आरो समाजाव गुफुं बारहावा सोमजिहोनो हायो। बेखायनो दिनैनि बे खेलानि गेजेरजों जोंनि समाजा गुफुंनिफ्राय गुफुं जालांबाय थानायनि मोनसे लामायाव फैगासिनो दङ, बेनो मोनसे सिन। ओरैनो बर'फ्रा क्रिकेटखौ बांद्राय गेलेया, बांद्राय सर' गैया। फुटबलाव खोब, फुटबल, आर्सारि, बक्सिं बेफोराव खोब इन्टारेस्टेड। अब्लाबो दिनैनि दिनाव बर'फ्रा क्रिकेट गेलेनोबो सोलोंगासिनो दंसै। आरो जेरावहाय इण्डियाया क्रिकेटखौ खोब बेस होनानै इयुथफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोगासिनो दङ। जुदिअ क्रिकेटआ इंलेण्डआव सोमजिनाय मोनसे खेला, बेखौ दिनै जोंनि बर'फ्राबो सोलोंनो नागिरदों। माने जिखुनु खेलाखौनो बर'फ्रा प्रफेसनेलि लानो दिनै सोलोंगासिनो दङ। बे मोनसे जोंनि थाखाय मोजांसिन होननानै बुंनो हायो। जोङो थांनाय 19 डिसेम्बर 2021 जोङो चिरां डिस्ट्रिक्ट क्रिकेट एस'सियेसननि दैदेननायाव बा बानजायनायाव जोङो इन्टार क्लाब क्रिकेट कम्पिटिसन जों खुंदों। बे खुंनायनि जाहोनानो जाबाय जोङो दासिमबो एफिलियेसन मोनाखै। एफिलियेसन मोननायनि थाखाय जोङो माखासे जों क्रिकेट कम्पिटिसन खुंनांगौ बा जों फाथिनांगौ। बेयो चिरां आसाम क्रिकेट एस'सियेसननि बे बिथोन बायदिनो जोङो मावगासिनो दङ। आरो लोगोसे बे खेलाया बा बे टुर्नामेन्टआ सन्तोष ट्रफि, सन्तोष ब्रह्म गोसोखां जों बादायलायनाय, बेखौ जों नाम होदों। आरो बे बादायलायनायाव टटेल 10था टिमा बेहाय जइन लादोंमोन। फैयै फैयै दिनै फाइनाल मेट्च, आरो बे फाइनाल मेट्चआव जोंहा धालिगाव खोरोमदाव क्लाब आरो लोगोसे डलफिन क्लाब बेंटल, बे मोननै हान्जानि गेजेराव दिनै बादायलायनाय जादोंमोन। आरो बे खेलायाव दिनै खोरोमदाव क्लाब धालिगावा बेहाय देरहासार जानो हादों। गथिखे जोङो जोंनि थांखियानो जाहैबाय जों दाबो एफिलियेसन मोनाखै, जे एफिलियेसन जों माबोरै मोननो हानो बिनि थाखायबो जोङो नाजागासिनो दङ। आरो चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंहा जों क्रिकेट बेहाय खेलाया जों एसेबाबो जों बारा नुनो मोनाखै बा जोंहा बेबादि परिबेस जायाखैमोन। दा जिहेथु जोंहा परिबेस मोजां फैबाय, जों क्रिकेट चिरां डिस्ट्रिक्ट क्रिकेट एस'सियेसन हिसाबै जोङो क्रिकेटखौ जों माबोरै जोंनि बे ओनसोलाव जोङो सोलिफिननो हानो बा जों डेभेलप खालामनो हानो, आरो लोगोसे जोंनि माखासे जोंनि प्लेयारफ्रा गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि जानानै गेलेगासिनो दङ, बिथांमोनहा जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि, अथस' बिसोरो सोरबा बरपेटा डिस्ट्रिक्ट, सोरबा बङाइगाव डिस्ट्रिक्ट, सोरबा क'क्राझार जानानै गेलेगासिनो दङ, खिन्थु जोङो बिनि सुबिदाखौ होनो हायाखै। गथिखे जोङो जोंनि थांखियाबो बेनो जाहैगोन जाहाथे बिथांमोनखौ बे प्लेयार जाफुंफुनाय बे प्लेयार बिथांमोनखौ जोङो माबोरै बिसोरखौ सुबिदा होनो हायो, बा जों चिरां जेब्ला एफिलियेसन मोनगोन जों चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जों बिथांमोनखौ माबोरै गेलेहोनो हागोन, बेनो जोंना थांखि जाहैगोन। जोङो बेहाय बान्था हिसाबै जोङो फैसा होनो हायाखै, बा जिहेथु जोङो बेहाय जों डिस्ट्रिक्ट लिग, जों बान्था हिसाबै जोङो बेहाय मेइनलि मोननै ट्रफि होदों। बेहाय उइनार ट्रफि मोनसे, रानार्स आप ट्रफि, आरो लोगोसे बेहाय बेस्ट बलार। क्रिकेटआव जिहेथु जोंहा माखासे फुटबल बायदि नङा, एसे गुबुन गुबुन, एसे दस्रा खेलानिख्रुइ एसे गुबुन जोंनियाव थायो। बेहाय बेस्ट बलार थायो, बेस्ट बेट्समेन थायो, बेस्ट फिल्डार थायो, मेन अफ the match थायो, मेन अफ the series, जों गासिबो बेखौ होजोबदों। आरो जोंहा सन्तोष ब्रह्म गोसोखां जों बेहाय जों कम्पिटिसनाव जादों।